बे भिडिअखौहाय माखासे भुगिनांनाय सुबुंफ्रा माने रिक्वेस्ट खालामहरदों आंखौ ओमफ्राय बे आयदानि सायावहाय भिडिअ बानायनो थिननायखाय आं बानायदों नोंथांमोना जेसेबां हायो बे आयदाखौ भिडिअखौ माने शेयार खालामना होनो नाजा माने जेन रावबो जोंनि बर' सुबुंफ्रा आरो भुगिनाङा माने बेफोरबायदि गावनि थाखा फैसाखौ लस खालामनानै लानाङा बा जोंनि बर'निफ्राय बेसे थांगासिनो दङ बोसोरसेयाव बे कम्पानिनि नामाव 8 करोड़ 46 लाख अगर एक साल होगा तो बहुत अच्छा रहेगा ठीक है और आगे बढ़ पाएगा बिजनेस करना है तो सिर्फ करना पड़ेगा सभी पकड़ना पड़ेगा पूरा जोर लगा अपना बिजनेस में ओरैनो दं आं दायो न'आव नोंनिया सोरमोन माबा मार्किसा मार्किस कारणमोन आं जिखुनु डाइरेक्ट माने दाखालि थांनानै माबा होनना फैदों आरो मास मोननैनि सुटि लाना फैफ्लादों आरो आइस खालामनायाव सोरबा आइस खालामदोंमोन आरो बे सासे मानसिखौ ओमफ्राय बै सिगां गारखाना फैनाय मानसिया माने बादा होदोंमोन आरो ओंखायनो माने बे मानसिखौ बुना फैलाय माना फैलाय बायदि होनदों आरो बुना फैनो दं नामा सोरबा ओंखायनो नोंबो जेबो होननाङा आरो बुना फैनाय जेनेबा पार्सनेल थांबाय आरो ना बिराद पार्सनेल थांबाय होमबा ई कम्पानिया जुदि मोजांबा बुलायलायनाय खोथायानो फैयाना यामान सिस्टेमाव जासिगोन खोथाया होमबा लाइक बिदि Sir, beberapa kali itu kuda ada deh. 47,000 पैसा आं साननायाव नागिरना हरदों सोरबा फाग्लाया मोनगोन बिदि इमान जोङो मालायनाव दाहार लाबाबो जोङो थगायफेरा रावबो होयालासे थाया जों न' होयो नालाय जोङो फोथायनानै हरो एबार खेबसेयाव जोङो लासिंसिं जाबाय आरो फोरोंनाय बुजायनायावनो माने गलिलांबाय जोंबो दा इदिनो जानानैथ' बिदि जानांदोंब्रा नङाबालाय माथो मोननो 80-70-70 थाबाय खोमा बेयाव थानाय मोननाया मा दा बे आयदानि सायावनो माने बेस खालामनानै आं भिडिअखौ बानायदों आरोखि दा बे जाबाय मा रिल मोनसे कम्पानिनो रिल इन्डिया मोनसे कम्पानि बेयो माने रिलावनो बिथांमोना होनदों रिजल्भ ओमफ्राय आइआवनो होनदों बिथांमोना इमप्रुभ रिल इमप्रुभ ओमफ्राय जाहैबाय मा एलाव होननानै बुंदों लाइफ माने रिल इमप्रुभ लाइफ कम्पानि हो माने गावनि मा होननानै बुंदों रिल इमप्रुभ लाइफ कम्पानि जे गावनि लाइफखौहाय इमप्रुभमेन्ट खालामनाय आरोखि इमप्रुभ खालामनानै जेंनाखौ माने समाधान खालामनानै होनाय मोनसे कम्पानि दा बे कम्पानियाव जोंनि बर' खायसे फरायनाय आरो फरायनायखौ नागारनाय बे गोबां माने लाइमोनफ्रा दिनै भुगिनानै दङ होननानै बुंदों स' बिनिखायनो सासे ब्रादारा 2 मासनि सिगां मोनसे भिडिअ बानायदोंमोन बिथाङा धेमाजिनि जानांगौ बियो बानायदोंमोन माने बिथाङा गावबो खर्ट थांनानै दिनै भुगिनानै फैनाय बेवहाय मोननै रेंक दं होननानै बुंदों मोनसेया 20 रेंक आरो मोनसेया 29 रेंक माब्रै होनना बुंदोंबा बेखौ बिथांमोना बिजनेस होननानै बुंनो जाहैबाय माने बिजनेस खालामनांगौ बाहाय नोङो 20 रेंकआव नोङो जइन जानोब्ला गासै माबा GST लानानै बिथांमोना 10,000 फैसा होनांगौ आरोखि 10,000 होब्लासो नों बे 20 रेंकआव जइन जानो मोनगोन आरोखि ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मा 29 रेंक बे 29 रेंकआव जुदि नों जइन जानांगौब्ला नों बाय गासै 47,000 GST होनानै होनांगौ आरोखि बेबायदि दाना मा जाहैबाय मा गोबां मानसिफोरनो बा नोंगौ बिजनेस बुस्थु बा कम्पानि मोनसे बुस्थुफ्रा मानसिखौ बिराद फुस्लायो बुरखायो माखासे इमोसनेल मोनसे माने मटिभेशनेल भिडिअ होयो बिथांमोनहा जे माब्रै होयो होनना बुङोबा जेरै आं खिथानो नागिरदों जाय मटिभेशन जाय स्पिकार होयो जाय ट्रेनिं होगोन बै ट्रेनिं होग्राफ्रा ओरैबायदि बुंगोन आंबो बिराद खस्थ'जों आं जइन जादों नङा होमबा आं हा फाननानै जइन जादों आं हा बन्दक होनानै जइन जादों आंनि मोसौखौ फाननानै आं जइन जादों आं माइनाव थाखा सुलानै जइन जादों दिनै जइन जानाय लोगो लोगो आं दिनै बेफोरबायदि डेभेलप जाबाय आंनि आर्निंआ मान्थलि 1 लाख बा 1.5 लाख 2 लाख मान्थलि आंनाव बेफोरबायदि आर्निं फैयो बेबायदि मोनसे होनो आरोखि जुदि आं बे कम्पानियाव जइन जाफ्लाङामोनब्ला आंनि लाइफआ बरबाद जासिगौमोन आरो स्पइलार जासिगौमोन बेबायदि मोनसे दा बेफोरबायदि इमोसनेल मोनसे मटिभेशन भिडिअ होनाय लोगो लोगो बै जायफोरनाखि निउ कामारफोर जायफोर ट्रेनिं लानो फैनाय बा जइन जागोन बिथांमोननो बिराद माबा जागोन नङा होमबा शक जागोन आरो बिराद गोसो जागोन बिथांमोनखौ माबोरैबा गोसो खालामनो हागोन बे कम्पानियाव माने जइन जाहोनानै आर्निं खालामनो बे आरो स' बिदिनो सानब्रै सानबा क्लास लायै जाहैबाय सानफाथोनो क्लास लाहोबाय बे कम्पानिनि सायावनो बिथांमोना बुजायबाय थाबाय आर्निंनि प्रसेसआवहाय खुनुबाय मानसि सोनाङा डाउनलाइन सोनाङा बेबायदि होननानै मानसिफोरखौ फुसाय लाङो होननानै बुङो आरोखि नाथाय एक्सुवेलि लास्ट बाराव मोनबाय बिथांमोना माने ट्रेनिंनि उनावहाय बिथांमोना मोनबाय जाहैबाय मा नोङो नोंनि लोगोफोरखौ कल खालामनांगौ नोङो नोंनि लोगोखौ कल खालामनानै जे बिथां बे कम्पानिनि सोमोन्दै बुंनानै होनांगौ आरो जइन जाहोनो हायोब्ला इथ' मोनगोन
बा जइन जानो हायोब्ला नोंनि डाउनलाइनाव थाबाय नालाय माने बिथांमोनहा नोंना आर्निंआ बारायसिगोन आरो बे प्रसेसा अब्ला नों बेनिफ्रायनो नों मिन्थिखानांसिगौ दाना जुदि डाउनलाइन सोनाङाब्ला माने सेन सिस्टेम जुदि कम्पानि नङाब्ला नों जुदि खामायनाय जुदि मार्केटिं बे डाइरेक्ट मार्केटिं बा दिनै नोङो मानि जेनेबा मा खारनाव मानसिफोरखौ नों लेंहरनांगौ बायदि जानानै फैदों मा खारनाव नों मानसिफोरखौ लेंहर नों मा थाखाय जइन जाहोनांगौ जानानै फैदों साननो गोनां बाथ्राया बे आं नोंना मोननो ससे भिडिअ होगोन आं दहाय सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिप होखाबाय आं दा होला माने बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना निसय नुखाबाय बेनो भुगिनानै न'खरनि गावनि फिसानो हरनायमोन बियो रांखौ नाथाय दिनै साक्सेस जादिया बे मोनसे बाथ्रा आरो गाबै गाबै दिनै बिमा बिफा दुखु जादों नाथाय फिसाया बिनिफ्राय साननाय गैबावला दा गतिके नोंथांमोनखौ आं खावलायगोन फंबाय आरो बिनानावमोन बे मोनसे कम्पानिया दा आसामाव मोनबा ना बेसेबांबा मोनसे सेन्टार दं होननानै खोनानो मोनदों बिथांमोना तेजपुराव जानाय गथ'ना तेजपुराव बिथांमोना भुगिनानै फैदों बे तेजपुराव मोनसे सेन्टार दङ बे सेन्टारावहाय बिथांमोनहा भुगिदों आरोखि दा गतिके सिगां समाव गोबां माखासे जाथि हारिनि मानसिफोर दंमोन जाहैबाय बेवहाय दा लासै लासै गुगालांजोब्बाय दा बांसिनै बाहाय मेक्सिमाम भाबै बर' सुबुंफ्रा दङ जाहैबाय आरोखि थ' बिनिखायनो थांनाय समफ्राव मास मोननैनि सिगां सासे ब्रादारा माने जोंनि माहारि आफादखौ नोजोर होनो थाखाय खावलायदोंमोन बे कम्पानिनि सायाव जेन' जोंनि बर' लाइमोनफ्रा भुगिनाङा मानोना जुदि सासेयाव जुदि 47,000 जुदि नोङो जइन जाहोनांगौबा नाथाय नों मास मोनसेयाव बे इनकाम मोनफिना गोबां मानसिफ्रा दिनै ससेयावनो थाखाखौ गारनानै फैफिननांबाय बे मोनसे कन्डिसन सापस आं जइन जाबाय दानाथ' नोङो आं मानसि नागिरनांगौबाथ' आंनि गामिनि सोरखौबा नों फन खालामथारनांगोन ना आंनि लोगो दिगौ आं फन खालामनांगोन बिदि कम्पानिया मोजां बाहाय जइन जादो होननानै आं बुंनांगोन ना स' बेफोरबायदि बुंनानै लेंहरनानै बेबो थांबाय आं बिनो माने लाल साह होबाय आरो बिनो आं बिनो माने लुबैहोबाय बिसोरखौ सक जाहोबाय जे बे ओरैबायदि इनकाम मोनो नों दिनै नोङो हमना लादो नों साननैसो ओंखामखौनो मोनजायाखै साननैसो ओंखाम मोनजायाखैबो नों मा नांगौ जायो साननैसोआव आं ओरैबायदि साननिफ्रायनो आं अहल बहल नायै बेदरै आङो माने ओंखाम जानानै ओरैबायदि आं दङ बेबायदि नों थगायनांगौ मानसिखौ फल्स माने बुंना होनांगौ जायो ओरैबायदि मोनसे आं नोंनि गाननाय जोमनाया खुनु लेथ्रा गाननो मोना जाहैबाय फुरा स्टेन्डार्ड गाननांगौ नोंनि ड्रेसफ्रा एकदम माने मानसिफ्रा नुबानो नोङो फोथायनांगोन ना नोंखौ नों खामायमारो नों बेसेबां खामायो मालिना सोङोबा नों थगायथारनांगोन बिसोरखौ बे आरो मानोना मानसिखौ गोसो जाहोनांगोन ना गोसो बोहोनांगोन ना बेखौबो जइन जाहोनायनि मोनसे गोसोआव माने लानानै फैनांगोन ना बे खादब खायदाखौ खालामो जाहैबाय आरोखि दा बिनिखायनो आंनिफ्रायनि कुइसआ बेनो जेन'बा नोंथांमोना साननानै नाय बुजिया सोमजिया मानसिफोर फन हरनानै लेंहरलाबायबानो बाहाय नों गोदाव सोराव थाखाखौ जेन'बा दा गोजाव होहै जायफ्रा मावनो हायै मावथों खिन्थु नोंथांमोना बेफोरबायदि खाना मेगन गोरों जानानैबो नोंथांमोना रोंनानै खाना मेगनजों माने बेफोरबायदि आखु लानानै बेफोरबायदि कम्पानियाव जइन जा मानोना दिनै नोंखौ जा सोर खिथाहरदों बुंबोलायगोन बे खिथाखाया आं नोंखौ दिनै आंनि लोगो हिसाबैसो आं नोंखौ खिथाहरदों नङाब्ला आं खिथाखायामोन नों आंनि लोगो नालाय बेनिखायनो नोंबो एसे आं बायदि माने इनकाम जानो हाथों खामायनो हाथों बिनि साननाय आं नोंखौ माने कल खालामदों होननानैबो नोंथांमोनखौ गुबुना बुंहरगोन आरोखि नोंनि लोगोआ बुंगोन दा जेब्ला नों थांब्रबाय नों गाब्रहैबाय आरो बेनिफ्राय नों फैफिननोबो हाला आरो नों बेवहाय थानानै आरो नों मा जानांसिगोन जाहैबायमोन नोंबो दाना सोरखौबा आरो नों लेंहरफिननांसिगोन दाना इनकामखौ मोनफिननांगोन ना नोंनि फैसा नोंनि 47,000 होनानै जइन जाबाय रिजल्ट इमप्रुभ लाइफ माने RIL रिल बे आरो बे कम्पानियाव ओंखायनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय आंखौ गोबां रिकुवेस्ट खालामहरनायखाय आं बे भिडिअखौ बानायदों सासे ब्रादाराबो आंखौ बुंहरदों जे बे भिडिअनि सायाव भिडिअ बानाया दा कम्पानियाथ' फ्राय बियो मोजां नंखाया मानोना गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा बाहाय गोदोनानै थानांबाय थांनोबो हाया फैफिननोबो हाया सोरबा मोसौ फाननानै सोरबा हा बन्दक होनानै सोरबा रिन लानानै दिनै बे कम्पानियाव जइन जादोंमोन नाथाय दिनैसिमबो आसल थाखाखौनो बोखांनो हायाखिसै होननानै बिराद माने लस खालामना लानांबाय होननानै आंखौ बुंहरदों आरोखि बेनिखायनो बे भिडिअआ जाहैबाय आङो थांनाय 2 बोसोरनि सिगां मोनसे भिडिअ बानायदोंमोन बे कचा कम्पानि बे जाहैबाय बिहाराव गोबां मानसिफोरखौ बिदिनो थगाय लांनानै जइन जाहैदोंमोन न'निफ्राय ओंखारहोआ न'नि मानसिफोरजों रायलायहोआ बेबायदि कम्पानि आं बेखौ बेबायदिसो एसे रिलेटेड बायदि मोनदों खिन्थु बिदिद्राय नंद्राया थेवब्लाबो बे रिलेटेड दा गतिके बे बुस्थुआ डाइरेक्ट मार्केटिं ना इनडाइरेक्ट मार्केटिं जों बेखौ बुजिनांगोन ओंखायनो मोजाङै नलेज गैयाब्ला थांबानो जइन जानांगौ बे नङा खिन्थु नोंखौ आं दहायनो होखादों इमसनेल बिथांमोना मटिभेसनेल भिडिअ होयो बे इमसनेल माने मटिभेसनेल भिडिअ होब्लानो आंनाबो बिदिमोन आंनि फंबायाबो बिदिमोन दिनै मासावनो लाख खामायग्रा जाबाय होननानै जुदि नोंथांमोननो होयोबा नोंबोथ' सक जाखागोन ना नोंबोथ' कम्पानियाव हाबनो गोसो जागोन ना
बिदि जादों आरोखि लोगोफोर ओंखायनो जोंनि बर' हारिनि आदै मादै आं नोंसोरखौ खावलायगोन अननानै बे कम्पानिनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगो नोंनि गथ'खौ दा थिनहर बे जाहैबाय मा RIL होनदों कम्पानि मुङा बेखौ बिथांमोनहा बुंदों R मानि रिजल्भ होननानै बुंदों आरो I मानि इमप्रुभ आरो L मानि लाइफ मानि रिजल्भ इमप्रुभ लाइफ जाहैदों माने गावनि लाइफखौहाय माने इमप्रुभ खालामनानै समाधान खालामनानै लानाय बे मोनसे कम्पानि जाहैदों आरोखि दा गथिखे नोंथांमोना माने गाव गावनि गथ'फोरखौ बिदि कम्पानियाव दा थिनहर जिबनावबो दा थिनहर मानोना जाय मानसिया नोंखौ लेंहरदों बेखौबो सानायदो बेखौथ' बायद' जानो हागौ नङाबा जुदि मोजां कम्पानिफ्रा माने मावखुमायोसो नङा होमबा मोजां कम्पानियानो बोरै नोङो दिन्थिनो बे सेन्सिटिभखायनोथ' बियो दिनै लेंहरनांगौ बायद' जानानै फैदों नोंनो गावनो डाउन लाइननि मानसि नांगौखायनोथ' बियो नोंखौ फन हरनानै लेंहरनो गोनां जानानै फैदों ओंखायनो बिनि सायाव हुसियार जा आरोखि